खुलुमबाय बाथौ बिबुंसाराव आं बिनय मोसाहारि गोथार मंगलबार साननि बाथौ बोसोन फोरमायनाय फोसावनाय आयदायाव जों दिनै लोगो मोननो हादों दुलाराय बाथौ गौथुम थामहिनबा आब्रुनि गायसनगिरि आफादगिरि मानिनां आबौ मुस्रि रुपनाथ बसुमतारी बिथाङा बेंटल हायर सेकेन्डारि स्कुलनि गायसनगिरि बारग प्रिन्सिपाल लोगोसे बिथाङा सेनं बेंटल बान्दुगुरि गामिनि गिबि गिबियाव बाथौ बिबुंसारनि जानानै आबौखौ जों खुलुमबाय आरो बरायबाय आচ্ছা आबौनियाव जों दिनै बाथौ गौथुम आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोननैसो बाथ्रा जोङो मिथिनो सानदों दुलाराय बाथौ धोरोमारि आफाद थामहिनबा गौथुमखौ दानायनि सिगां जोंनि बर' माहारिनि जि बाथौ सिबिनायनि जि खान्थिफोर बियो माबोरै दङमोन जे आबौनि मोनदांथिदो बिनि सोमोन्दै एसे फोरमायना होदो। आच्छा बेथ' आंनि मिथिनायाव बै समहालागै आरो बा दुलाराय बाथौ गौथुम दानायनि सिगांहालागै आं मिथिनाय मथे दरं जिल्लायाव गोदोनि बोखावजायै दरं जिल्लायाव आफादफोर दंखायोमोन बरपेटायावबो बाथौ महासभा दंमोन भबेन फोरोंगिरि उपेन बसुमतारीमोन बिसोर मधुर बसुमतारी बेनिफ्राय उत्तम केरखातारिमोन बिसोरो ओरैनो बाथौ महासभा नाम दोननानै बाथौनि सोमोन्दै धोरोम फोसावनो लादोंमोन आरोखि खिन्थु बिसोरो बिदि महासभा दंब्लाबो बेबायदि आफाद दायाखैमोन नामल' लादोंमोन आरो बिदि गौथुम दानाय बदे धारना दंना गैयामोन आं मिथिया आरोखि बिसोरो मोनसे खामानि मावलांदों आरो बिदि बाथौ धोरोमनि जानानै बाथ्रा बुंदों बाथौ धोरोमाव मा खालामदों बे मोनसे गोजाम धोरोम बे बर'नि असे धोरोम बे बाथ्राखौ जायगा जायगा बिसोरो फोसावलांनो हादों। सिबियारिनि जि अबस्था बेफोरो माबोरै दंमोन फालाय जोंनि सिबियारिफोरा बबेनि अबस्था सिबियारिफोरनि अबस्थाया बोरैमोन आरो सिबियारि अबस्थायाथ' गोदाव सोराव माने बे जोंहाथ' आरो माबा बेबादि गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि माबा बिदि बिजाब गैया धोरोम बिजाब गैया ख्रिस्टानफ्रा जेरै बाइबेल दं हिन्दुफ्रा बेद बेदान्त दङ जोंहा बाथौ धोरोमनि बेफोरबायदि बिजाबथ' गैयानो आरो फारसेथिं बाथौनि सोमोन्दै गोरों बुंनो गोरों खिन्थानो गोरों बिदिबो मानसि गैलामोन बेखायनो मा जादों लेथेर फेथेर जाय जेरै मोनो ओरैनो बे बोसोर गोदान फैब्ला बाथौ सालामि होनायनि नामै फुजा फाथल होयोमोन बलिबो बा खायफा बिबारजोंबो होयोमोन बेबादि अबस्थायाव दंमोन दा बे आरो बे बोसोराव खेबसे बा खेबनै बाथौसालियाव फुजा होनायखौनो बाथौ धोरोम होननानै सानना लायोमोन बाथौ धोरोमारि मोनसे गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा जेरै गावबा गाव दर्शन फिलसफि दं बेफोरनि खोथाखौ एसेबो मिथियामोन बेखायनो बिसोर बे फुजा बावनायखौनो बाथौ धोरोम होननानै हमना लायोमोन आरोखि फुजा सिस्टेमाव दंमोन आरो बेबादिमोन दा बिदिबा जों मिथिगौ थांनाय 1992 थारमाने 1992आव दुलाराय बाथौ धोरोम गौथुमखौ दानाय जादोंमोन आरो बै समनिनो बा गायसनगिरि आबौ आफादगिरि दा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमखौ मा थांखियाव दानो गोनां जादोंमोन थांखिया बेनो बेथ' थांखियाथ' खोब गोथौथार बेखौ फंसे बाथ्रायै बुंजोबनो हाया थारमाने बाथौ धोरोमा जाबाय बुहुमनि सबसे गिबिसिन गोजामसिन धोरोम बेराफारसेथिं बिदिब्लाबो बिसोर गुबुन गुबुन धोरोम बादि जोंहा बिदि आं दहायनो बुंदों बिजाब गैया बेबायदि धोरोम गुरुबो गैयैयाव लेथेर फेथेर जाबाय दा फारसेथिं अस्तित्व गावनि एक्जिस्टेन्सखौ बर' हिसाबै बाथौआरि हिसाबै संसाराव बे मुलुगाव खर दैखांनानै थानांगोन ना सिनायथि होनांगोन ना दा बेवहाय बे माबाखौ सानखांनानै जे जोंथ' दा जोंनि गेजेरावथ' धोरोम गुरुबो गैला बे बाथौनि लिडारबो गैला
सासे सानै खोथाखौथ' लाया लाया दा बेखायनो संगठन नङाब्ला खुनु खामानिखौ मावनो हाया दा बेखायनो बे बाथौ धोरोमारिफ्रा बे आसामावल' नङा जोंहा सोनाब बेंगल बिसेसकर उत्तर बांला आरो बेनि सोनाबजों नेपाल हादोराव दङ आरो सानजा खोलाहा ओरै मेघालयआव दङ बाथौआरिफ्रा सेक्रेटारि जानानै दं दा बेखौ मोनसे माबा प्लेटफर्माव लाबोनांगौबा लाबोनाया खोब दरखार जों जेरै बाथौ धोरोमारि हिसाबै गावखौनो दिन्थिनो सानोब्ला दिन्थिनो नांथारगौ लाखिथारनांगौ अस्तित्वखौ सिनायथिखौ लाखिनांगौ बेनि थाखायनो बे गौथुमनि गोनांथिखौ जों सानखांना मोननाय जादों आरोखि नङाबा हारसिं गाबथाबनो हाया आजिखालि संगठन नङाबा रावखौबो राव हारसिं जोंथ' महापुरुष नङा बाथौ धोरोमखौ मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो थाखाय डिसिप्लिन वे मोनसे संगठन दानानै बेनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ गोजौनिफ्राय गोजौ दैखांलांनो थाखाय दानाय जादों बिदिबा बाथौ धोरोम गौथुमखौ दाखांनायनि उनाव जोंनि सिबियारि आरो गौथुमनि जि दावगानाय बेयो माबोरै दावगादोंमोन एबा खामानिया बोरै जादों मोजां दाखांनायनि उनाव दा बे जायफ्रा बिबान मोनबाय बिसेस करि जोंनि जा थांखि माने अल अभार नर्थ इस्ट इन्डिया दुलाराय सा सानजा भारताव बाथौआरिफ्रा दं खिन्थु संगठन गैया संगठन दानांगौ जा संगठन दाबाय जेनेबा गुवाहाटियाव 1992 खिन्थु दाथ' अर्गेनाइजेसनाव खनाव सौहैयाखै जेमन बेंगलाव गैया नेपालाव गैया बेबायदि मेघालयआव गैया बेबायदि गैयामोन नालाय दा बेखौ जथायनांगौ जाबाय नालाय दा बेखौ जोंनि कर्मिफ्रा दैदेनगिरिफ्रा जाय जेरै हागौ एरै खाबु दिहुननानै सुजुग दिहुननानै संगठननि खामानिखौ मावनाय जादों आरोखि जेरै बे हिसाबै जोंहा बै वेस्ट बेंगलावबो जाबाय नेपालावबो जाबाय नेपालावबो जों थांदोंमोन नेपालाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाथौ सिबियारि आफादनिफ्राय खेबनै थांदों आनसलिक आफादबो दाना फैदोंमोन नेपालाव खिन्थु बिथांमोना खोब माबा मा होनो लोरबां इक'नमिकेलि खोब लोरबां ओमफ्राय संगठनखौ बारा बिसोर गुरुत्त' होनो हायाखिसै थेवबो जों बाथौआरि जोंबो दङ बे स्पिरिटआ बिसोरनावबो दं आरोखि दा नेपालनिफ्राय आरम्भ खालामनानै मेघालय बे फारि फारि एकदम डिस्ट्रिक्ट मोनफा मोनफा दायै दायै मेघालय आसाम बे पार्ट मोनसे जेमन बै डिमापुरनि बे माबाया डिमापुरखौ लानानै बे नाम्बर आरोखि नाम्बर एरिया बिथिं गलाघाट डिस्ट्रिक्ट दा बिसोरो गलाघाट डिस्ट्रिक्ट आरो शेषपुर माबायाव लखिमपुरावथ' बै मथुरमा दंखायो मथुरमा फैबाय बेनिफ्राय अरुणाचलावबो बिदिनो साख्रि मावनायफोर दंहैयो बिसोरखौ जथायनानै बिदि मोनसे संगठन खालामबाय जायनि फलाव जोङो बेखौ दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमखौ बे आसामनिल' नङा बे दुलाराय सा सानजा भारतनि मोनसे धोरोमारि संगठन होननानै जों फोथायनाय लाबोनो हादों आरो खामानिबो मावदों बिदिबा गौथुमखौ दाखांनायनि उनाव दा सिबियारिफोरनि जे फोथायनाय बा बिनि सायाव आस्था लाखिना जि ओंखारबोनाय बेफोरखौ मोजांमोन नङा होमबा मोजां खोब रेसपन्सआबो मोजां होदों जेरावनो थांदों बेवहायनो रेसपन्स होदों खोब मोजां बाथ्रा बियो बे जिनिसा 20 बोसोर आगोलसो जायोमोनब्ला ओरैबायदि होननाय मानसि दं गुबुनारि मानसियानो नुदों राभा सासे मेघालयनि मन्थ्रिमोन बिथाङा मनि राभा हाब नोंथांमोना जि खालामबाय बे बुस्थुआ जुदि 20 बोसोर आगोलाव जायोमोनब्ला आरो साबसिन जाबावगोन खोब मोजां कनभार्सन धोरोम बास्लायनाय बे जानाय नङामोन आरोखि बेबायदि जे आबौआ जेनेबा बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि हिसाबै जे बाथौ धोरोमनि जि फिल'सफि जि दर्शन बेनि बागै जोंनो बा बाथौ सिबियारिफोरनो एसे फोरमायना होदो आदसा मोजां खोथाखौथ' सोंदों मोजां थारमाने बाथ्राया मुलुगनि जायखिजाया धोरोम इस्लामानो बुं ख्रिस्टानानो बुं हिन्दुआनो बुं बा अन्यान्य बुद्धिस्टफोरखौनो बुं बिसोर गावबा गाव मा दङ दर्शन दं सान्थौ दङ दा बे सान्थौआ जाबाय मोनसे धोरोम दा बे धोरोमनि गेजेराव जि कनभार्सन धोरोम बास्लायनाय बे जानाय नङामोन आरोखि धोरोम बास्लायनाय बे जानाय नङामोन आरोखि
सान्थौ दं आरो बे सान्थौ गैयाब्ला धोरोम जानो हाया फिल'सफि इज द बेसिस अफ रिलिजन होनना बुङोथ' सान्थौआनो धोरोमनि बिथा जुदि बाथौआ जुदि जोंहाबो धोरोमब्ला मोनसे बे जोंनि सान्थौआ मा बेखौ नागिरनांगौ जाबाय खिन्थु दा नागिरनायावथ' फरायनानै हक मानसिफोरनिफ्राय खोनानानै हक बे फिल'सफिया बर'नावबो दं बे बाथौ बिन्दोआवनो दङ फिल'सफिया बाथौ धोरोमनि माबाया फिल'सफिया बाथौ बिन्दोआवनो दङ गासिबो जेनेबा नैबे बाथौ बान्दोबा सिजौआ सिरिबा थाइगिरा खंबा बर'नि सिफुङा गुदुंबा बर'नि आसारबा बेबायदि बर'नि बिसारा मोनबा बे रोखोम बे बाथौनि माबा आरोखि फिल'सफिनि बाथ्रा बे आरो गुबुन नागिरना थांनाङा बेवहाय दंजोबो बाथौ बिन्दोआव दङ दा बाथौ बे लानानै बहुत रोखोम माबा होयो मतामत होयो जेमन आंनि सिगांनि बोराय हान्जा बिसोरो सासे पद्मश्री मदाराम ब्रह्मआ बाथौआ जोबोद गोथौलै सेंग्राफोर बाथौनि ओंथिया जोबोद गोथौ आरोखि बेखिनिखौल' बुंनो हागौ बियो बेनिफ्राय गुबुन थांनो हाला बे बाथौ सोदोबा माबोरै जादों बे माबोरै उत्पत्ति जादों बे सोदोबखौ बिसोरो माबानो हायाखै रायखांना होनो हायाखै बुरखांनाबो होनो हायाखै दा जों दा स्टाडि खालामना नुनो मोनबाय बाथौ सासे माबाया सासे मोनसे कलेजनि माबा आरो लेक्सारार उनाव बे प्रिन्सिपालबो जादों बेयो लिरदोंमोन बाथौआथ' मोनबा गोथौनि बाथ्रा मोनबा गोथौब्ला थौबा जानांगौमोन मानो बाथौ जाखो ओरैबादिबो लिरदों आरोखि जाय लिरनायखौ जा मथुर बसुमतारिया माबा होदों काउन्टार होदों बिराद खुब तीव्र लेंगुवेज बाथौ जानो नाङामोननो थौबा जानांगौमोन आच्छा माबोरै राव बे दा खोथा नांगौ एकदम सिम्पलथार डेफिनेसना डिराइभेसना आरोखि बाथ' मोनबा जाहैबाय जा बर'फ्रा मोनसे समाव 1 2 3 4 5 बेनिफ्राय ओजों सानलामोन सिदानि 6 7 बुंनांगौ आरो सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जन थाङो बे बानिफ्राय साननो गारोगोन आरोखि सानामोन दा बेखायनो दा बे फिल'सफि बेस्ड अन दे नाम्बार सानखान्थिनि अनजिमा सानखान्थिनि अनजिमा सेया मोनसे अनजिमा दुइया मोनसे अनजिमा बेबायदि बायाबो मोनसे अनजिमा नालाय बे बानि सायाव बेस खालामनानै जि दर्शन जि सान्थौ सोमजिदों बेनो बाथौ आरोखि बानि सान्थौ बाथौ एकदम गोरलैथार बे बाथौ सोदोबनि जि माबाया खेंफोरथि आरो डेरिभेसना आरो मोनसे खोथा मा बाथौ सान्थौनि अफराव सायाव बेस खालामनानै सोमजिनायखायनो बे धोरोमनि नामाबो बाथौ धोरोम जादों दा बाथौ धोरोमनि नामा जोंनि बर' धोरोमनि नामाबो बाथौ बर' धोरोमनि सान्थौनि नामाबो बाथौ मोनसे बे बाथौ सान्थौनि जा सान्थौ बायदियै बेनि जि इसोर जायखौ जोङो सोरजिगिरि होननानै बुङो बेखौ जों बोराइ बाथौ होननानै बुङो नङा होमबा बोराइ बाथौ सान्थौनि माबाथो बोराइ बाथौनि सानखांगिरि सानखांगिरि फोसावगिरि दाफुंगिरि बोराइ बाथौ दिन्थिगिरि दा बिथाङा बे बोराइ बाथौआथ' माबानि मथेबा आदा रामदास बसुमतारी लिरनाय मथेब्ला बिथाङा माबा बेखौ अबंलावरिनि अबतारि पुरुष राफोदाय होनना बुंदों बोराइ बाथौखौ अबंलावरियानो बोराइ बाथौ नाम लानानै बोराइ बाथौनि माबा लानानै मुस्रि लानानै बे बाथौ धोरोमखौ फोसावदों आरोखि आरो बेले बेजे समाजखौ स्र' खालामदों गुलाय गुजायखौ बोराइ बाथौआ बेबायदि बे जाबाय बाथौ धोरोमनि जि फिल'सफि बे जों बा सान्थौआवनो मोनदांनो हायो नङा होमबा माखौ होनदों बाथौ धोरोमनि जि फिल'सफि जि दर्शन बे बा सान्थौआवनो हाबनानै दङ बेवहायनो हाबनानै दं आरो बे बाथौ बिन्दोखौ फरायबाय थानानै माबाबाय थायो बिजिरो एसेनो अरलाङो आरोखि बेयो
सिजौआ सिरिबा औ सिजौ सिमोनथ' आत्मा आत्मा सोल सि गोजौ सिजौ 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 बोराय सि बोराय थारमाने परमात्मा हिन्दु सान्थौआव बेबायदि परमात्मा दं सासे आत्मायाथ' बिदि खोन्दो खोन्दो बहुद दं नालाय लाख कौटि कौटि दा बे परमात्मा सबसे गोजौआव दङ सासे परमात्मा जानो जोंनि अबंलावरि सिजौ बोराय बियो दा सिजौआ बे अबंलावरिया गावनो हा सोरजिबाय अख्रां सोरजिबाय मा होनो बेखौ अर सोरजिबाय बार सोरजिबाय बेनिफ्राय दै सोरजिबाय दा मोनबा बेखायनो सिजौनि सिरिया मोनबा बे सिम्पटमा जाबाय माबा सिम्बल बे हा दै बार अर अख्रांनि माबाखौ बे अबंलावरि सिजौ बोरायानो अबंलावरियानो बा सुप्रिम सलानो बेबायदि सोरजिदों आरो बेयाव बेरखांजोबदों आरो ना सिजौआवनो बेरखांजोबदों दा जों मिथिगौ जेनेबा बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि आरो गाहाय धोरोम नङा होमबा बर'फोरनि गुदि आरो गाहाय धोरोम बाथौ धोरोमानो दा बे बाथौ धोरोमाव गोदो गोदायनिफ्रायनो खेराइ फुजिनायनि जि खान्थि बा नियम दङ दा बेयो बाथौ धोरोमाव सोदांनायजों लोगोसे बिनि जि सिस्टेम बेयो बोरै बेखौ माने बोराइ बाथौआनो बे खेराइखौ माबा खालामदों सिगां खारन बे बाथौ धोरोमखौ बाथौ सान्थौखौ सानखांबाय बिथाङा सानखांबाय बाथौ धोरोम माबा खालामबाय एस्टाब्लिस खालामबाय फोसावबाय खिन्थु दा बेखौ फोसावनांगौबा मोनसे हाथियार नांगोन ना आगजें नांगोन ना बे आगजेंफ्रा जाबाय बे जे मोनबा गोहो हा दै बार अर अख्रां मोनबा गोहोनि बिसोर मोनफा मोनफा एजेन्ट बार गोहोखौबो बे आखायाव लादों गावनिखा गासै मोनबा गोहोखौ आखायाव लानानै बाथौ धोरोमखौ बे फोसावदों खेराइनि माध्यमै जेरै माबादों बै माबादों सा खोला बिन्दु बाथौ माबायाव बाथौ बिन्दुआव सा खोला बिन्दु बसुमतानि आलिनि सानजा सेरै सिरिनि बारि सिरि हेबो बेनिफ्राय आलिनि सानजा सेरै सिरिनि बारि सल'जरा सा खांख्ला बिनि गेजेर सारि खांख्ला जरा आलिसा अन लारि लारि बेबादि गोदोनि आरोखि दानिया जोंहाथ' अथर खालामदों खिन्थु गोदोनिया बेनोमोन सल' जरा खुन्थिया बान्दोबा बाथौ थुलुसि जाथ्रासि बेजोंनो लोगोसे सिजौ बेनो बाथौ आरो लोगोआव थायो खेराइ होयोब्ला बे बसुमतानि फाथालि होयो बसुमतानि फाथालाव बे बाथौ खुन्थिया जेसेबां 16 जरा बे 16 जराया बे रावबो नङा बे आइलों आग्रां गासैबो माबायानो बे फाथालिखौ खेराइयावथ' मोसानांगौआ बेबायथ' माबानो हायाना फाथालि होनांगौबो होजाया बेखायनो बे फाथालि बसुमतारी आलि बनानै खोनानै बे 16था फाथालि होनानै आयदा बाय आयदा खेराइ मोसायो बे गावनि एजेन्टफोर गिबियावनो आइलों हानि मोदाइजो बिनि मोसाबाय बे मानो खेराइ होनांगौ बा मा खालामनांगौ मा खालामनाङा जेरै बारा लुबैनाङा बारा लब दा खालाम बारा हिंसा हिंसि दा खालाम बे माबाखौ रिपुफोरखौ दमन खालामनांगौ बे मोनसे फोरोंबाय बेथोरनो आइलोङा माबा आग्राङाबो मोनसे फोरोंबाय बे मोनबा गोहोखौ बोराइ बाथौआ लोगो लादों आरोखि बाथौ धोरोम फोसावनायाव अब्ला आरो सबसे माबा जाबाय मा देंखो खेराइनि देंखो बे माने ओरैबायदि दाथ' जोंनि गेजेराव दंथ' सोरबा बिबारजों बावो बिबारजों खेराइ होयो सोरबा बोलि होना खालामो खिन्थु बे देंखोआ थिग थायोब्ला बियो नोंनो बोलिबो नाङा बिबारबो नाङा देंखोजों जायो पावार बे देंखो गोहो अब्ला जोङो मिथिनो हायो जे बेवहाय देंखो बेस खालामनानै जों खेराइखौ सिबिनो हायो इसोरखौ गाबज्रिनो हायो आरो खुलुमनो हायो
आबौआ जे गोलाव सम गासै गायसनजेननायनिफ्राय गासै 13 बोसोरखौनो होनना बुंनांगोन जोङो प्राय 13 बोसोर गौथुमनि बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन बे समाव मोगा मोगि जानाय बे धोरोमनि खामानि मावनायाव मोगा मोगि जानाय माबा मोनसे माबाफोर जाथाय बिदि सोमजिबोदोंमोन नामा मोगा मोगि जानाया जेनेबा मोनसे मुल माबा जाबाय मा जों सानना नायबाय गुबुन गुबुन धोरोमारि माबाफ्रा सोलोंथाइनि फसंथान फज'दों जेनेबा रामकृष्ण मिशन केथलिक मिशन बेबायदि अनेक गैया प्रत्येकआनो गावबा गाव माबा दं आरोखि दा जोंनियाबो आदसा बे संगठन दाबायब्ला बेखौ सोलोंथाइखौबो लोगो लोगो लांफानांगोन ना लोगो लोगो लांफानानै बेखौ जों मोनसे आश्रम एबा बायदि बाथौ आश्रम खालामनानै बे आश्रमनि गेजेरजों जोङो धोरोमखौ फोसावलांनांगोन आरोखि गथ'फोरखौबो बाथौ फिलसफिनि सोमोन्दै फोरोंनायनि दिहा खालामनांगोन बिदि खालामो दा बेखायनो मोगा मोगि जानाया नैबे जेला नैबे मोनसिंसि बोराय इंलिस मिडियाम स्कुल लुजेनो अब्ला सासे मानसिया बोराइसा बे काउन्टार होदों दा धोरोमजों मानो सोलोंथाइ थादेरनांगौ जाया बेयो होनना आं पइन्ट आउट खालामबाय बिदिबा बै ख्रिस्टियान मिसनफ्रा बोरै खालामदों लाइसि स्रि थानांदों बियो बेबायदि आरोखि बेनिफ्राय मोगा मोगि बिथोराव बिदि जायाखै बोलि आरो बिबार लानानै जोंनि गेजेराव दङब्लाबो आं आफादगिरि जानानै थानाय समाव बे बोलि होग्राफोराबो बिसोरो जोंनि लोगोसेयैनो दंमोन गौथुमावनो दंमोन आरो समानै आरो बिसोरखौ लानानै खामानि मावदों बिसोरजोबखा आगसि आगदा गासिबो गायसनजानायानो बिसोरनो गायसनदों दा सारा एसे सिगाङाव बुंबाय जे बाथौ आश्रमनि बाथ्रा सारा बे मोनसिंसिं बोराय जे बेंटलाव थानाय मोनसिंसिं बोराय बाथौ आश्रमनिबो मोनसे समनि डिरेक्टरमोन नङा होमबा मोनसे समनि डिरेक्टरमोन जेनेबा बे बाथौ आश्रमनि दा बे बाथौ आश्रमखौ दैदेननाय समाव बेखौ जा खुदियाफोरखौ जा फोरोंबाय फरायनायनि जि गियान फोरोंनायजों लोगोसे जिथु मरेलिटि गियान बेखौ निस्सय होनो हादों दा बिनि गेजेरजों गथ'फोरनि बा फरायसाफोरनि माबा मोनसे सोलायनायखौ मोननो हादोंना हायाखै फालाय गथ'फ्रा माने मथा मथि जों बे आश्रमाव फरायनाय एबा गुबुनाव फरायनायनि जि मरेलिटिया माने बेफोरनि जि डिफारेन्स दासो जों जे साननाय जादों बे रोखोम टेक्सट बुकबो गैयामोन नालाय दा ओमफ्राय गोदान स्कुल खुलिबायथ' दा मास्टारखौ रदे मदे लाबोयो साननैसो मावो ब्लड ओंखारलाङो बे धरनि खालियाव थिग मरेलिटिखौ बाथौनि क्लास खालामनो जों खाबु मोनाखै बेखौ लोगो लोगो मोनसे लेसन होनानै फोरोंजालाङोमोन आरोखि दाबो बे आइडिया दङ थांखिया आरो मोनसे जादों मा गेजेराव जोङो जे नैबे बाथौ आर'ज खालामोना फुं मोनाबिलि जों बे बाथौ मन्दिराव फरायसाफोरखौ लानानै बाथौ मन्दिराव आर'ज खालामोना बे आर'जनि माबाफ्राबो देंखोफ्राबो गथ'फोरनि सायाव माबा खालायो इनफ्लुयेन्स जायो प्रभाब होनो हायो आरो गोहोम दा आबौआ जेनेबा गायसनजेननाय समनि बे आफादगिरि महरै बै समनि गौथुमनि खामानि मावनाय आरो आथिखालनि जा गौथुमनि खामानि मावनाय बिनि जि थांखि बे थांखिनि सायाव बा थांखि आरो नोजोरनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बुंनो गोनाङाथ' दङ आंनि मथेबा जेबो मावनो हायाखै जों जेसेबां दावगानांगौमोन गौथुम दाखानाय उनाव बे सोलोंथाइनि बिथिङावबो बाथौ धोरोम बिथिङावबो जेसेबांखिनि खामानि मावनांगौमोन एसेबां मावनो हायाखै नट टु दि एक्सटेन्ट अफ केपासिटि सन्तुष्टजनक नङा आरो नैबे माबायाव बे बाथौ गौथुमनि जिथु एइम्स एन्ड अबजेक्ट्स बहाय बे माबायाव टिक्रिखिलाव जानाय मेघालयआव 9थि सेमिनाराव दा बिथांमोनहा मोनसे
गोसोखां बिजाब दिहुनदोंमोन लाइसि बेवहाय बे माबा मेसेज बिहरनो हरनाय जादोंमोन बेवहाय खोब माबायै लिरनाय जादोंमोन आरोखि बेवहाय मा खालामनांगौ आब्रुआ बिनि मेइन एइमा सेबखांनाय जादोंमोन बे हरफानाय जादोंमोन दा बे मोनसे दङ नङा having Bathou Ashram enshrined at selected places of Northeast India with a view to imparting religious spiritual education to the generations to come माने जायगा सारा सा सानजा भारताव बाथौ आश्रम गायसननानै स्कुल फसंनानै बेनिफ्राय बिनि दारैनो बाथौनि माबाफोरखौ फिलसफिखौ बाथौनि माबा रिलिजियास सारमनफोरखौ फोरोंनायनि बेबस्था खालामनांगौ दा जेनेबा आथिखालनि दा गौथुमनि थांखि आरो नोजोर एबा बिबानगिरिफोरखौ माबायदि स्पिरिटजों खामानि मावजानायखौ लुबैयो गौथुमनि दाहारिखौ आं माबोरै बेखौ माबाया माबायदि स्पिरिटजों जेनेबा खामानि लुबैयो मा खामानि मावबावनो दङ गोदोनिखौ ना दानिखौ दा आथिखालाव जोंहा मा मावनो गोनां दंबोयो दा मावनो गोनाङाथ' गोबां दंथारो दा सिगाङाव जाबोबाय दाजेननायनिफ्राय एसे माने हाग्रा सौसिनांगौबो जादोंमोनथ' संगठन दानायाव हाग्रा एवनायावनो जोंहा सम थांदों बे बाथौ फिलसफिनि सायाव बा धोरोमनि फोरोंनाय सारमनफोरनि सायाव जेबो बेरे गोथौयै सावरायनाय जायाखैमोन दा बेफोरखौ दानि माबाया जाहाथे लोगो लोगो बाथौ फिलसफिखौ खोब जर होयोब्ला मोजां सान्थौ आरो बिसोरनि बे बोराइ बाथौनि फोरोंनाय मा फोरोंदों बेफोरखौ मोजाङै माबानानै लिरख'नानै हायोब्ला गुबुन लेंगुवेजाव लिरस्लायनानै फोसावनांगौ आरोखि बेबायदि जेनेबा आबौआ बाथौ धोरोमखौ बिथा खालामनानै सोरजिनाय जि बिजाबफोर आथिखालसिम बेसेबांसो सोरजिखो बाथौ धोरोमखौ बिथा खालामनानै सोरजिनाय जि बिजाबफोर लेखाफोर बेसेबांसो लिरखो बा बेसेबांसो आं लिरनाया आं लिरनायाथ' बारा लिराखैलै बिजाबथ' नङा मेगाजिनाव हरो आरो जागोन गांब्रै गांबासो जागोन फिलसफिजों आं बांसिन फिलसफिनि सायाव जर होयो आंनि लिरनाया इयुनाव माबाफोर लिरनायनि थांखिफोर दङ थांखि दङ नैबे आं दा हाबदान जाना दङ अबंनि सोरजि आरो बाथौ खेराइ अबंनि सोरजि आरो बाथौ खेराइनाय मोनसे आं दा जेखौ रायज्लायगासिनो दङ बेखौ दिल खालामनानै आइलोङा मा खालामो आग्राङा मा खालामो खैलाया मा खालामो गंगरा मा खालामो मा मोसायो बेखौ लिरदों आरोखि मोजां जागोन दा खोथाया मोनसे कनफ्लिक्टआव फैगोन आं बेखौ लिरनानै फोसावोब्ला गौथुमाथ' 18 जरा खुन्थिया लानानैसो माबा खालामदोंथ' 18 जरा लायोबा आरो कान्तेश्वर बरगयारिया जेरेखम एस्टाब्लिस खालामनो नाजादों बे बसुमता आलियाव जे फाथालिफोरनि बोराय बुरै होनना बुंदों बियो बे बोराय बुरै सासेबो नङा गासै फल्स नंखायजोब खेराइनि मथेब्ला बे माबा बे बोराय जरा 18 जरा बोराय बुरै होदोंना बियो बे मोनसेबो नङा गोरोबा आरोखि दा आं जुदि बेखौ बुंनो थाङोबा बे फुराना माबाखौ बुंनो थाङोब्ला एसे बोराबनाय फैगोन ना खिन्थु बोराबनो नाङा बेखौ सावरायनांगोनथ' नंगौ नङा सावरायनांगोन बेखायनो आं लिरदों आंनि फोजोबनायाव गलाम आं बोराइ बाथौनि गोहो गोलोन्दां गलाम आं बोराइ बाथौनि गोहो गोलोन्दां जाबा दाजा सुजुबाय जाबा दाजा सुजुबाय आबां जाबां थार बिथार बिजिरनाया बिसारगिरिफोरनि आरो नंगौ नङा सानदांनाया फरायगिरिफोरनि ओरैनो दा बेखौ मोनसे साबजेक्टखौ इसु जाबायथ' मोनसे बिनि सायाव सावरायनो मोनसे माबा थायो आरोखि खाबु मोनगोन ग्राउन्ड थागोन
आरो बेखौथ' नेग्लेक्ट खालामनानै गालांनो हाला खेराइ नङाबानो बाथौ नङा जेमन जोंनि बाथौनि माबा प्रबक्ता होनना बुङो अकालति खालामदों आदा रामदास बसुमतारी बिथाङा बुंदों जे जेराव खेराइ बेवहायनो बाथौ आरो जेराव बाथौ बेवहायनो खेराइ बाथौ आरो खेराइजों थाखा गरसेनि इफाल सिफाल बेबायदिसो मोनसेखौ नागारना मोनसे जानो हाया ओरै होनना बुंदों आरोखि दा बे बिथिंनिफ्राय सानना नायोबा खेराइखौ जों बोरै नागारनो हाया आरो नोंथांमोननि माबाया माजबाटनि MLA करेन बसुमतारी ओइ रौतायाव जोंनि 3rd सेमिनार जाखालि रौता जादोंमोन 1967आव रौतायावनो जादों बे सतीश रामसियारिनि न'आव हाबलांनायनि ओरै बेवहाय जादोंमोन बेवहाय बे करेना बुंदोंमोन बे खोथाखौनो बुंदों बे जेराव खेराइ बेवहाय बाथौ जेराव बाथौ बेवहाय खेराइ थानांगौ बाब आंलाय एसे गोथौवै सानबोदों आंबो नंगौथ' उनाव फराय आदा रामदासाबो लिरखोमाना दोनदों मोनसे माबायाव बेखौ फरायफ्रांबाय बिथाङाबो बुंबाय बेबायदि दा जोबनायथिं फैनोसै जोङो जे फैबाय थानाय फिरिखौ बा इयुन जेनेरेसनखौ आबौआ मा बुंनो लुबैयो एबा मा बोसोन होनो लुबैयो जोंनि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दा निउ जेनेरेसन दा दानि लाइमोन आफादखौनो बुंदो लाइमोन आफाद दा बिसोरनि माबाया बिथांमोननि माबाया खोब गुवार जानांगोन साननाय हनाया बेनिफ्राय बै बेरेखा हान्जा थानायफोरखौबो ज' खालामनो नाजानांगोन जेमन दा नैबे सोनाबहा क'क्राझारथिं ओरै माबा खालामोबा गुदि बाथौ होननाय मोनसे संगठन दाबाय गुदि बाथौनि बे सल्ल' खुन्थिया गोनां आरोखि आरो बोलि होनाय दा बेबादि माबाया दा बेफोरबादिखौ बोरै खौसे लाबोनो हायो आरो नोंसोर एसे बोलि होबाय जेनेबा गोदोनिफ्राय होबोदों होबाय थाथ' नै संगठना फैनांगौ ओरै फिलसफिखौ बेखेवना खिन्थानांगौ हेला आपना आपनि बुजिगोन बिसोर बाथौआ मा व्हाट इज बाथौ बेनि व्हाट आर दि टिचिंस अफ बाथौइज्म बाथौ धोरोमा मा फोरोंदों बेखौ नांगोन मा फोरोंदों जेमन सोरखौ मालाय होननो खर' गोसोम नुनाय माने गासिबो आंगो बे हिउमेनिटि फोरोंदों एमन मोजां माबा आरो सारमन सोरखौ मालाय होननो खर' गोसोम नुनाय माने गासिबो आंगो आपन बयबो मा हारसा मा गंगार मा बांगाल गासिबो बाथौ फिलसफिया बेखौ फोरोंदों बे बिराद मोजां सारमन आरोखि बोराइ बाथौनि फोरोंनाय बियो बोराइ बाथौनि फोरोंनाय आरो बेखौनो बे खेराइआव मोसानानै बे माबाया सानजा बोरालिया माने माबा अर गोहोनि मोदाया बेखौनो फोरोङो खौसे थाब्ला गाबथानो हागोन खौसे गैयाब्ला थैगोन बेबायदि बे मोजां माबा सानजा बोरालि आरो उन्दैखौ उन्दै होननानै दासान समान बेबहार खालाम बेबायदि बिदिबा लाइमोनफोरा जथेस्थ' मावनो गोनां लाइमोनफ्रा बिथिं गोसो होनांगोन बे खेराइआव मा बुंदों बुङाखै बेखौ गोसो होनांगोन माने आं दहायनो बुंदों आगसि आगदा बयखौबो लांफानांगोन आरोखि जाहाथे बे जोंनि आल्टिमेट जोंनि गल जिथु उद्देश्य बे उनाव जाफुंहैगोन दा जों खामानि मावनो हेंथा मोननो हागौ खिन्थु बे हेंथा थाबाय थानाय नङा बे फरायसाफोरा फैगौना दानि आधुनिक शिक्षा लानानै अनेक गोरों मानसि फैबाय बिसोरबो साननाय दङ साननाय सोमजिबाय जों जेखौ साननो हाया बिसोर बांसिन साननो हानाय जाबाय दा बिसोर ब्रेनाव जे हाबगोन ना बिसोर साफा जोंनि फर्स आरोखि दा बै समनिफ्राय जेनेबा दासिम बाथौ धोरोमाव गांसे मोजां बिजाबनि आंखाल बेखौ जों मोनदाङो दा बेनि सायाव आबौआ मा बुंनो नागिरो बिजाबनि आंखाल जेनेबा धोरोम बिजाब हिसाबै माने बाथौ धोरोमनि सायाव बिजाबनि आंखालाथ' ओरैनो लिरदों मानसिफ्रा गावनि खिन्थु रावबो माबा नङा पारफेक्ट नङा
मोनहासौजोबाखै दा बेखायनो बे माबाखौ होनदों दा बे माबानि आगोलनि प्रेसिडेन्टआ परमेश्वर ब्रह्मआ ओरैबायदि मोनसे खोथा बुंदोंमोन दा बे रुपनाथ बसुमतारी मंगलसिं हाजोआरि लिरबाय थाबा जागोन नामा जों ज' जानानै खौसेसो लिरनांगोन आरो जयै मा लिरनाय जागोन बे बयनिबो डिसिसन थानांगोन आरो मोनसे बाथ्रा बुंनायावनो डिसिसन होनायावनो बयनिबो माबा जानांगोन बे बाथ्रायाथ' नंगौ नङा होमबा मंगलसिं लिरबाय थाबाल' जाया रुपनाथ बसुमतारी लिरबाय थाबाल' जाया आरो बे नङा आरो दा जोंनि जि बाथौ थान्दै बेयाव आरो जथेस्थ' सोदांनो गोनां दंबोयो दाजाबदेरनो गोनां दंबोयो नङा होमबा बाथौ थान्दैयाथ' मोजाङानोमोन दा जेसेबां सेमिनार जाबोदों दासिम बै सेमिनार पेपारफोरखौ मा मा आयदानि सायाव सावरायदों बेफोर बे बाथौ थान्दैयाव थानांगौमोन गैया आं बेखौ नुवाखै जेसेबां सेमिनार जाबोदों मा साबजेक्टनि सायाव बेखौ सोर मा मा फरायथिदोंमोन बेखौ कन्डेन्स खालामनानै मोनसे डिसिसनाव लाबोनांगौमोन थिरांथायाव लाबोनांगौमोन सलिड मोनसे थिरांथायाव लाबोनांगौमोन बेखौ लाबोनो हायाखै सेमिनार जादों सेमिनार बायबाय जोब्बाय थांबाय बे सेमिनार पेपारा बहा थांखो खबर गैया बिदि जादों आरो प्रिजार्भ खालामनायनि खामानि दं आरो नङा होमबा दङ बिजाब फोसावनाय खामानि दङ जों बिदिबा जोबनायनि लामायाव फैबाय दिनै आबौनिफ्राय जोङो गोबां खोथाखौनो मिथिनो हाबाय जे दुलाराय बाथौ गौथुम दाजेननायनिफ्राय दासिम आबौआ जोंनि गेजेराव थांनानै दङ आरो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमखौ दानायनि जि थांखि जि उद्देश्य बेखौ दिनै जोंनो मोजाङैनो फोरमायना होबाय मा थांखियाव जों दानो गोनां जादोंमोन जे आबौआ जि गोलाव 13 बोसोर दुलाराय बाथौ गौथुमाव आफादगिरि महरै खामानि मावबोदोंमोन बिनि माखासे जि दलिल नोंथांमोना बाथौ सिबियारिफोरा नैबे लेखायाव मोननो हागोन रेगा आरो रेबगन्थि बे बिथां आबौनिनो सुजुनाय बेयाव बिथाङा गासै खामानि मावबोनायनि जि मोनदांथि रेकर्ड बेखौ लिरनानै दोनदों दिनै बे समाव बाथौ बिबुंसाराव जोंनो आबौनि जि जोंनो सम होनायनि थाखाय आबौनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे इयुन जिउआव आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय बोर सारस्रिनायाव आबौनि जि देहा बियो गोग्गोयै थाथों बोराइ बाथौनि अननायाव आबौनि जि आयु बियो लावसिनथों बेखौ जों हास्थायनानै दिनैनि बाथौ बिबुंसारनि गेजेरजों मंगलबार साननि बाथौ बोसोन फोरमायनाय जि हाबाफारिनि आयदायाव आबौखौ लोगो मोनना जों थारैनो गोजोनबाय बे समाव जोङो आबौनिफ्राय जों बिदाय लाबाय खुलुमबाय।